खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 11 सेप्तेम्बर 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, बयनिबो गोसोखौ गोरलैयैनो जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन। महर मोखाङाव साबखांनाय फैगोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां, आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। खामानि मावनो गोसो दुंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। अब्लाबो बांद्राय लुबैगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां नङा, गोबां खहा जानायनि सम्भाबना दङ। गोसोनि जिंगाया बांगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा, आद्रा दोननांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, नाथाय गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंनाय नङा। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सोरबा आगुनि लोगोजों लोगो मोनलायगोन। सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बयजोंबो अनजासो गारगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन बिमा बिफानि बोर मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा गोसोनि साननायफोरा देबार नांगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा बेफार फालांगियाव खहा जानायनि सम्भावना दङ रांखावरिखौ सोरनोबा हरनो गोसो गैयाब्लाबो हरनांनो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थानाय नङा गोबां रोखोमनि जेंना नुजाथिगोन न'खराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन सिगांनि बबेबा जाथायखौ गोसोखांनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन साननायफोरा जाफुंजोबगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि हेफाजाबाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन जायखि खामानि मावाबानो जोबोर सांग्राङै मावफुंगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल बिजनी आसाम नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो ट्रायलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729